समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दा दङ आङो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव, जेरावहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरारि जथुम्मा बेयो मैयानिफ्राय सोलिगासिनो दङ। दिनै बेनि नैथि सान। बे नैथि सानाव बिथांमोना फिरफिला दैखोनाय हाबाफारि, बे दैखोनाय हाबाफारिखौ जागायनो थाखाय थियारि जाबाय। आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायदों। नैबेहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथाङा फिरफिला बिरहोगोन। बेबायदिनो आसामनि दाब दाब जायगानिफ्राय फैनाय थान्दै हान्जा बा जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो गावबा गावनि फिरफिलाखौ दिन्थिनो बा दिखोनो थाखाय थियारि जानानै दङ। दा आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन। जिल्ला आफादनिफ्राय फैनाय बा बे खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथाङा दिखोखांनायनि उनावनो नैबेखौ दिखोलांगोन। समनि रादाब नायगिरि नोंथांमोननो आङो बे समाव दिन्थिबाय थादों बा केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायदों। इउबिपिअ अदेबानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा आफादनि फिरफिलाखौ नैबे बिरहोजेनबाय। बिथाङा बिरहोनायजों लोगोसे बेबायदिनो दाब दाब जिल्लानिफ्राय नुजाथिफैनाय जिल्लानि बिबानगिरिफोरा बिथांमोनाबो बेबायदि फिरफिला बिरहोनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। नैबे सानजारि नोगोर एसबि बर' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बेबायदि फिरफिला बिरहोनाय, बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। समनि रादाब नायगिरि नोंथांमोन आं बेखौनो खावलायबाय। फारियै आं माबे जिल्लानिफ्राय बा माबे जिल्लाया बाहागो लाफैदों बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय नाजागोन। फारियै नैबेबायदि गोबां रायजो राजा बिटिसिनि बाहेरायाव रायजो जानाय अदेबानि BKWSCनि रायजो राजाफोरा बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। दा बेहाय फारियै नुनो मोनदों साउथ कामरुप जिल्ला आफादनिफ्राय, बेबायदिनो गवालपारा जिल्ला आफाद, सराइदेव जिल्ला आफाद, लखिमपुर जिल्ला आफाद, मरिगाव जिल्ला आफाद, तिनसुकिया जिल्ला आफाद, रङिया जिल्ला आफाद, बङाइगाव जिल्ला आफाद, सनितपुर जिल्ला आफाद, नर्थ गुवाहाटी जिल्ला आफाद, गलाघाट जिल्ला आफाद, नलबारि जिल्ला आफाद आरो नैबेहाय नोंथांमोना नुनो मोनदों मिरुनि आफादगिरि बिथांजों लोगोसे हेफाजाब होगिरि दङ। बेबायदिनो माखासे दैदेनगिरिफोरखौबो नोंथाङा समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनदों। बे समाव आङो नैबे फिरफिला मेथाइ रोजाबग्रा फिरफिला बिरहोनायाव बेबायदिनो आरो माखासे दैदेनगिरिफोरखौ दिन्थिनो नाजागोन। बिथाङा जाबाय गाहाय नेहाथारि बिखाफोर दङ। बेबायदिनो BKWSCनि माखासे दैदेनगिरिफोरखौबो नुनो मोनदों बेबायदि बाहागो लानाय आबकनि दैदेनगिरि। दा बेबायदिनो बेहाय धेमाजि जिल्ला आफादखौबो नोंथांमोना नुनो मोनदों। हजाइ जिल्ला आफाद, बिश्वनाथ जिल्ला आफाद, मेघालया स्टेट इउनिट कमिटि इउबिपिअनिफ्रायबो बाहागो लाफैनाय नुनो मोनदों। बेबायदिनो कार्बि आंलं हाजोआरि जिल्लानिफ्राय नुनो मोनदों। धुब्रि जिल्लानि फ्रायबो नुनो मोनदों। बेबायदि दरं जिल्ला आफाद, बरपेटा जिल्ला आफाद, गुवाहाटि जिल्ला आफाद, नगाव जिल्ला आफाद, डिब्रुगड़ जिल्ला आफाद आरो अरुणाचल प्रदेश स्टेट इउनिट कमिटिनिफ्रायबो बेहाय बाहागो लानायखौ नुनो मोनदों। बे समाव आं समनि रादाब नायगिरि रायजो राजाखौ नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ। नैबेबायदि BKWSCआव रायजो जानाय बर'फोरखौहाय बा नैबे फिरफिला बिरहोनाय समाव नुनो मोनदों नैबेबायदि बाहागो लानाय। बेबायदिनो नैबे मार्च पास्ट हानजाखौबो नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों। आं दिन्थिलांनो नाजागोन। दा फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया दिनै बेखिनियाव थुंगेबाय। समनि रादाब नायगिरि नोंथांमोननिफ्राय आं बे समाव बिदाय लाबाय। गोजोन्थों।